आंखौ राजनितिनि थाखायनो जोबथेसालियाव लांदों आं राजनितिनि भाबैनो बिनि एन्सारखौ होगोन। पुलिसजों हमजा होनाया बै बिथांमोनानो बै माहारियारि आफादानो बै राजनितिनि दैदेनगिरिफ्रानो होननानै आं मालाबा बुंदों नामा? आं माब्लाबा बुंदों नामा आंखौ पुलिसजों हमजा होनानै जोबथेसालियाव हरनाया बिसोरनो होननानै बुंदों बिक्रम दैमारिया। आंखौ जोबथेसालियाव पुलिसजों हमजानानै जोबथेसालियाव हरनाया पुलिसजों हमजा होनाया बै बिथांमोनानो। आंखौ पुलिसजों हमजा होनायनि फिननायखौ आं राजखान्थिनि गेजेरजोंसो होगासिनो रावखौबो आसि दिन्थियाखै बुंदों बिक्रम दैमारिया। राजनितिकनि थाखायनो आङो पुलिसजों हमजा होजादों राजनितिकनि थाखायनो जोबथेसालियाव थांनांदों बे खिथेरखौ आङो राजनितिकजोंनो बिनि फिननायखौ होगोन। राजखान्थिनि थाखायनो आं जेल जानांदोंब्ला बिनि फिनखौ आं राजखान्थिजोंनो होगोन। आंखौ राजनितिकनि थाखायनो जोबथेसालियाव लांदों आं राजनितिकनि भाबैनो बिनि एन्सारखौ होगोन। चिरां जिल्लानि 37 नं सिडली उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि बिजाथि सुध्द कुमार बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय एवारनेस हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया राजखान्थिनि थाखायनो आं जेल जानांदोंब्ला बिनि फिनखौ आं राजखान्थिजोंनो होगोन होननानै खौरां बिजोङाव गोख्रों बिबुंथि होयो। अननाय मोजां मोननाय गोसोआव दङ एसेबां गाज्रि फाब गोरबो सिङाव गैया आं मैयानो बुंखाबाय। नाथाय आङो नोंथांमोननि गेजेराव दिनैसिमबो जेबो खोथा बुङाखै आं जोबथेसालियाव थानायनि सोमोन्दै। आं माब्लाबा बुंदों नामा जे आंखौ जोबथेसालियाव पुलिसजों हमजानानै जोबथेसालियाव हरनाया पुलिसजों हमजा होनाया बै बिथांमोनानो बै माहारियारि आफादानो बै राजनितिनि दैदेनगिरिफ्रानो होननानै आं मालाबा बुंदों नामा? आंथ' मालाबाबो बुङाखै बेबायदि गोसो आंनियाव गैया। दिनै राजनितिकनि थाखायनो आङो पुलिसजों हमजा होजादों राजनितिकनि थाखायनो जोबथेसालियाव थांनांदों बे खिथेरखौ आङो राजनितिकजोंनो बिनि फिननायखौ होगोन। दिनै आंखौ अयनाय खालामदों अयनाय भाबै दिनै पुलिसजों हमजा होदों आं रावखौबो अयनाय खालामा दै आयं नङा होमबा? अयनायनि बदले आं अयनाय खालामा। आंखौ राजनितिकनि थाखायनो जोबथेसालियाव लांदों आं राजनितिकनि भाबैनो बिनि एन्सारखौ होगोन नङा होमबा? दिनै सोरबाया आंखौ खोख्लैनो थाखाय माबा मोनसे बिराद गिदिर खैफोदाव खोख्लैनो थाखाय नाजादोंबो जानो हागौ नाथाय इसोर दङ ना नङा होमबा? बिनिखायनो आं दिनै बुंदों गाज्रिब्लाबो जों मोजांजोंसो बेखौ फेजेननो नांगोन आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों। दिनै राजखान्थिनि मुङै बायदिसिना गोसो सिङाव गाज्रि फाब लानानै सोरखौबा दायनिकारि खालामनो आं दिनै गोसो गैया। दिनै जोङो जा राजनितिनि मुङै केम्पिं खालामदों बे रायजोआव फैदों समाजनि दुखुफोरखौ बुजिनो फैदों आरो जोंनि खोथाफोरखौ जों फैदों बुंनो फैदों बिटिसिआ मा जादों। बेनिखाय बेबायदि अयनाय खालामग्रा लिडारफोरखौ दिनै राजनितिनि गोहोनि बोलोफोरखौ लानानै सोरखौबा अयनाय खालामनो साननाय परिबेसखौ फोजोबनो थाखायनो जों दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ पावाराव लाबोनो नागिरदों आयं दै बेबायदिनि थाखायनो जों लाबोनो नागिरदों। दुगा जायोना खायफा पावाराव थायोबा बेखौ जों फोजोबनो जों दिनै राजनितिकनि पावाराव फैनो नागिरदों। दिनै आरो गोबां आं आरो बुंबावनो सानाखै फैबाय थानाय समाव जोंहा सुध्द बसुमतारी जा केन्डिडेट नोंथांमोननियाव बे केन्डिडेटआ फैयोबा मानसिखौ नुबानो अननाय मोनगोन नोंसोरो मिथिबाय बिराद अनथावथाव मानसियानो नुब्लानो अनथावथाव नोंसोर बे मानसिखौ नुबोबा केन्डिडेटखौ सुध्द बसुमतारी बे नांगोलनि केन्डिडेटखौ नुयोबा बिजाथिखौ नुयोबा नुनानै अनथावथाव मोनगोन नोङो रावजोंबो नांज्लायनाय खमज्लायनाय बखिज्लायनाय जेबो गैया बिनियाव दै बिनिखायनो खावलायदों अननानै रावजोंबो थाखा फैसा बुरखाय जायालासेनो होगोन होननायखौबो खोनासङा लाखिनो नोंथांमोना बे नांगोलाव होनायनि बेबस्थाखौ गाव गाव गोसो सिङाव जेन थिरांथा खालामना लायो।